हाय गाइस खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। दिनै सावरायगोन BTR नि इलेक्शननि सोमोन्दै। रायजोफोर नायबाय थादो जोबजासिम आरो स्किप खालामबा नायबा बुजिनाय नङा। आरो लोगोसे जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायो बिथांखौ रोजा रोजा साबायखर आरो जायफोरा गोदान फैदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना लादो। रायजोफोर आवगायनोसै BPF हानजा आरो लोगोसे UPPL गोबां समाव जों ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय थादों जे गोबां इलेक्शननि माने गोबां दावराव दावसि जाना दं। गतिके बेनि सोमोन्दैनो सावरायगोन। UPPL बुङो 17 बोसोराव BPF जेबो मावाखै आरो UPPL खौ होनो BPF जेबो मावाखै। होमबा BTR नि ओनसोलाव दासिमहालागै गोबां डेभेलप जाबाय। बे खामानिफोरा सोर मावदों बेनि सोमोन्दै आंनि चेनेलनि जानानै बुंनांगौ बेनो। गतिके जाय रुलिं गभर्नमेन्ट दं UPPL बिथांमोनाबो बिथांखौ BPF हानजाखौ जाहाथे बिदि बुंनाङा। मानो होनबा BPF जुदि पलिटिकेल हानजाया जुदि डेभेलपनि खामानि मावाब्ला दिनैसिम बहा गारि गुरा खारगासिनो दं एसां लामा सामा गोबां डेभेलप जाबाय। माखासे दं जेबो नङा आरो लोगोसे दा UPPL नि सरकाराबो माखासे खामानि मावदों। गतिके BPF हानजायाबो बिदि बुंनाङा जेबो मावाखै। आंनि बुंनांगौ बेनो जाहाथे BPF हानजायाबो माखासे खामानि मावबाय आरो दा रुलिं गभर्नमेन्टआ माखासे मावबाय थादों आरो माखासे थालांनाय आद्रा थालांनाय खामानिफोरखौ जाहाथे उननि समाव मावदो। आंनि चेनेलनि खावलायनाय बेसो जाहाथे मोनसे हानजाया राजनितिक हानजाया मोनसेखौ जुदि बिदि जेबो मावाखै होनबा गोरोन्थि जागोन। मानो होनबा जाखिनि खामानि जादों गोबां जादों माखासे गोबां दङ बेबो उनाव मिलायनानै मावबानो जाबाय। खावलायनाय बिखौ जुदि मोननै हानजाया बिदि दावराव दावसि जानानै BPF आरो लोगोसे UPPL जुदि दावराव दावसि जानानै जुदि बिनि सिं सिं थार्ड पार्टि मोनसे बेलेग जुदि पलिटिकेल हानजाया जुदि देरहानांगौ जायोबा गतिके BTR ओनसोलनि रायजो राजानि गोबां खहा जागोन आरो नोंसोरनिबो BPF UPPL हानजानिबो गोबां खहा जागोन। आंनि साननाया बियो। गतिके गोबां सानै हयै खामानि मावबानो जाबाय। आरो ओरैबायदि गरम जादों जाहाथे भारतनि इलेक्सन गेलेनाय बायदि गरम जादों माने BTR ओनसोलाव गारि बाइक रेलि जानांगौ। गतिके राजनितिकखौबो एसां सिरियासलि लानाङा आंनि साननाय मथेबा एसे नर्मेलि मावबाबो जायो। आरो जयेनाबो गोबां जयेन जादों BPF आवबो जयेन जादों UPPL आव जयेन जादों। जाहाथे बे जयेन जानाय मानसियाबो मोननै कुवालिटि थायो। दा बिसोरबो मा थांखि लानानै जयेन जादों। मोनसेया जाबाय गावनि पकेटनि थाखाय जयेन जायो, गावनि न'खरनि थाखायसो जयेन जायो आरो मोनसेया जायो ओनसोल डेभेलप खालामनो थाखाय एबा हारिनि डेभेलप एबा BTR ओनसोलनि थाखाय डेभेलप खालामनो थाखाय जयेन जागोन। मोननै कुवालिटिनि जयेन जागोन। बेयावबो गोबां साननो गोनां। रायजोफोर जयेन जाना गोबां गोरों गोरा जानो हागौ नाथाय मोजां गोसोनि खामानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायनि मानसि जयेन जानांगोन अब्लासो जागोन डेभेलप BTR ओनसोला। बेनो आरो लोगोसे जों पाब्लिकफोराबो साननांगोन जाहाथे BTR ओनसोलाव नोंसोरनि भटआ मोनसे भटआ गोबां मुल्य गोनां भट। गतिके नोंथांमोना जायखौ भट होयो गोबां साननानै हो जाहाथे बै भटआ नोंसोर जायनो होयो जाहाथे बै केन्डिडेटआ नोंसोरनि ओनसोलनि थाखाय एबा BTR सरकारनि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खामानिनि थाखाय गोबां खामानि मावनो हायो। बे केन्डिडेटखौसो नोंसोरो सिलेक्ट खालाम बा गावनि बेसेन गोसा भटखौ हो। आंनि खावलायनाय जाहाथे जाला माला होबाबो जाया बेखौ साननांगोन। नङाबा गावनि आथिङाव गावनो रुवा मारिना लानाय बायदि जासिगोन। रायजोफोर साननाय ला आरो नोंसोरो नोंसोरनि एसां मुल्य गोनां भटखौ 500 हाजारफोरावनो जाहाथे बायजानाय बायदि जानाङा। गोबां लस दं बिदि। आं खावलायो जाहाथे आंनि चेनेलजों जाहाथे मोननै हानजाखौबो BPF आरो लोगोसे UPPL बे मोननै हानजाखौ आं जाहाथे
देरहानायनि उनावबो जाहाथे जाफोर जोंनि सुक्तियाव थालांनाय माखासे खामानिफोर दफाफोर दं जाहाथे बे खामानिफोरखौ मावो आं बेनि थाखायबो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि जा राजनितिक पलिटिकेल गेलेनायनि सोमोन्दै एबा देरहानायनि थाखाय मोननैनि दोलोनि थाखायसो मोनसेसो देरगारो नालाय जायखिजाया मोननैखौबो आं बेस्ट अफ लक होनो जाहाथे नोंथांमोना मोजाङै देरहायो नङाबा थार्ड पार्टी जुदि UPPL आरो BPF नि अनगायै जुदि बेलेग पार्टी पलिटिकल पार्टी देरहायोबा जों दा मा कन्डिशन दं BTR आव बेनि गाज्रिसिन जागोन होननानै आं सानो फिसा फिसा खामानियावनो जों मालायनि आथिं हमनांगोन जागोन रायजोफोर बेखौबो साननानै लादो बुंनांगौआ बेनो गतिके आं बेखौनो सावरायबाय एसे रायजोफोर सनितपुर ओनसोलनि जानानै जों मोनसे खामानि दुखु फोरमायो जाहाथे सुक्ति जालांनायाव BTR नि मोनसे बानासोर लामा होननाय मोनसे सुक्ति जादोंमोन बे सुक्तिया जाहाथे BTR निफ्राय गहपुरसिम बे लामाया बानायनायनि थांखिमोन जाहाथे दासिमबो बे लामाया बानायनाय जायाखै एबा बे सुक्तिया इमप्लिमेन्ट जायाखै बे लामाया बेनि थाखाय जों सनितपुरनि ओनसोलनि रायजो राजा जानानै जोङो दुखु फोरमायो जाहाथे जों खावलायो जाहाथे नेक्स्ट जाय पलिटिकेल हान्जाया देरहागोन बिथांमोना जाहाथे बे बानासुर लामाखौ जोंनो रायजो राजानि डेभेलपनि थाखाय जाहाथे बे लामाखौ बानायनानै होयो बेनि थाखाय आंनि चेनेल जानानै गुरै खावलायनाय थाबाय आं बेखौनो सावरायबाय एसे जुदि बे राजनितिकनि सोमोन्दै एसे सावरायनायाव जुदि गेना गोरोन्थि जादोंबा गावनि बर' माहारिनि इउटुबार होननानै निमाहा होबानो जाबाय लास्टाव बेनो खावलायनाय जाहाथे जायफ्रा ब्लगखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफ्रा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे बिदिनो ब्लग बानायनायनि थाखाय थुलुंगा मोननाय जायो रायजोफोर दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय बाय स बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग